जों बिथांखौ खानायानो बिदि तक्लाबान थांनाय खानाया गोलाव जादो तक्लाबान होननानै थांनांगोन खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय जों दिनै ओरैनो बेरायथावथाव दाबसे गामियाव थांनांगौ सासे लोगोखौ थारमाने खानाय हानो थांदों जों नायलांबाय थादों जोंनि थांनाय लामाफोरखौ माबायदि फैयै फैयै मोनफैबाय जों सोरगोफुरियाव Naman sudah nggak ikut tuh. Wah, nasab kemana? Wow, Brahmaputra Bridge. Karena gimana kan? Nangsabay. Deh. Manang thalai ya. Motor ini motor ini apa kalam? Oh tapi, deh. King kalam ni biram motor ini motornya. Beza way जोंनि बायला जिल्ला टाउन नोंथांमोना नाय करना जानाय नखरसे लोगो मोनबोदोंमोन जों गाहायनिफ्राय इसाना करना जाबा थैयासै होनना बुंदों बिथाङा दा जों गिया आरो जों गिया गिया नङा गाहाय गिनांगौ जों ओरैनोसो गिया होनबाबो जों बेनि थाखायनोथ' लामा लामा बारा फैयाखै जों दहाय फैनाय फोथारा बिखिजासो फैदो मानसि रावबो गैयि नायनानै फैदो अबयसे जोंनाव दा रावबो गैखाया खालि लामाफोराबो खालि जोंनाव जानला मेनला ओंखारखाया जों सानैजोंल' फैदो सानैबो गाखोनो होआखैमोन गारियाव थेवबाबो जों गाखोना फैबाय आरो कट फैदोंसा माइ गायनायफोरखौ माथो हरदो बिथाङा जों गायसिनै बिथां लानाव फैदों जों बिथांखौ खानायानो बिदि तक्लाबान थांनाय खानाया गोलाव जादो तक्लाबान होननानै थांनांगोन समायना रमायना सोरगोफुरि बायदि मैगंनि बागानाव समायना रमायना लाइफां दं नै लाइ दंफां ना लाइफां होनो माथो नैलै माथो सिमलि नै आलुआ आलु ना फानलु होनो ना बानलु होनो खिबुआ गोजा जालायथो Kimera on labu nama. Lai lapa lai
Đấy. Hảo tốc lái ăn không à? Tốc lái à? Tadi mundur dulu. Matahari. Tarian lo ini nih mana ban ini. Tari balai no. Ubin berbeda napi dah, entah. Kalau napi dah dah, ubinnya dah neng. Ang ka hair lab deh. Masa ke dari ke Zawai dong nama berapa? Mobil lo sih tuh nanti le deh mana?